मैयानि जे 2 तारिख 6 मास 2021 बुधबार जरा 11:30 टामानि जराव जों कायसा दाबो रेशन दिलानि याक्ति जे चिनि गोरै बोसा बसंनि BPL अन्तोदय ते PG अबरंनो जे गसिजाक त्रिपुरा राज्य सरकारनि कायसा गसिमुंबाय अ राज्यनि तैहि जों ब्लक चेयरमैन बेनिफिशियारिनि मुंदै लिस्ट रिना थांमानि अ जराव फायै बर कयेकटा जों सयना हाका सयना हामान जराव त्रिपुरा मथानि गुन्दारक फायै भाइस चेयरमैननि रुम हाबै बर सयना हानानि जेंखा फैलाव जेंमानि लगे लगेनो बर सावजे जोंनो IPF नि मंगिया गामि एडिसि आरडी ब्लक नि चेयरमैन त्रिपुरा मथा खलायो हनै सय रिनानि सया हनै जे मीडिया ति भाइरल खायमानि आबो पूरा मिथ्या अपप्रचार जों आबोनो साजागिया जों आबोनो जे बरकनि भाइरल न जों हामिया अबनि ति जों दिनै हास्तेनि त्रिपुरा हास्तेनि जत चिनि बसंनि लुकुरनो साइमानना बागै जों दिनै अपख्रोंनो बागै जों मीडियानि ति जों मा सुखा बायदता ताकुरक नर नायनायदि बरक जे मिया मंगिया गामि एडिसि आरडी ब्लक नि जे भिडियो भाइरल त्रिपुरा मथानि जे चित्रा सामं टांनाय र बरक जे भिडियो भाइरल खायगा आबो जत हामिया भाइरल तामनि हामिया हंगाय जों बायदता अंखा बंनि अंगै कक सानानि बरक जे जोंनो सयरिया आंगै भाइस चेयरमैननि रुम हाबो जोंनो तालारिवै जे बुनानि जेंगो कक हामिया बुकुक सिद्राबाय कक सानानि जेंगो हनै जे बरक भाइरल खायमानि आबो पूरा मिथ्या पूरा हामिया भाइरल आबो पूरा सटिक पयलानो हयते पाइथाक जरा आं गथनाव दंग आबो हंगे महाय जों त्रिपुरा हास्तेनि चिनि जत लुकुरकनो जों साइमानिना मुसुंगो मीडियानि तैयै बरक फायै फटाके फायै बंनि गुन्दारक से जबरदस्ती खलायै चिनि मंगिया गामि आरडी ब्लकनि चेयरमैननि सय जबरदस्ती के नाहारो त्रिपुरा मथा खायनाय गुन्दारक 2 नम्बर जबरदस्ती खायै किरिजागै BSC भाइस चेयरमैन मंगिया गामि आरडी ब्लक निके सयरि मारि खाय चिनि बुसकांगो आबो ताकुरक नरक भिडियो फुटाज काय नायदि नरक सटिक प्रमाण माननो साबुनि जाया आं मीडिया नाहारे मीडिया बुसकांगो कक साकायनो आं सटिक गथनानो आबो असटिक हिनि सामाबाया बुकुबा सामाबाया ताकुरक नरक नायदि साबुनि जाया भिडियो भाइरल प्रूफ दङ अजागा आ जागा बरक हिनु जे भिडियो सयरिखा भाइस चेयरमैन सयरिखा नों चेयरमैन तांगि सयरिया जबरदस्ती खायै सयना हाना बागै चेष्टा खालायगा बरक चिनि बुसकांगो हाइपानो BSC चेयरमैन बसाका आं अबो हायकाय नरक हाफ पेन गानै ऑफिस टाइमो बेने गंजे समय ऑफिस टाइमो नरक जे अबो हायकाय जे फायै गुन्दागिरिके फायै ऑफिसनि रुलक आं सयरिनानि बागै आंनि रुल करै आबन बागै आं सयरिया अरो ऑफिसनि स्टाफ 4 क्लास दङ ऑफिस फाइल रिगलांदि ऑफिसनि हयते फाइल फायगा हंगाय अ फाइल गोनां जे कुनु नेने आनि आं साइमेया आं अरो सयरिनानि आनो दायित्व रिखा आं सयरना हनै नियम जे रुलनि जे कक समाज साथानि बनो जबरदस्ती के सयना हारो आबनि परे चिनि त्रिपुरा मथारक जे गुन्दारक चिनि पार्टी BJP ते IPF नि गनि बरकनो ब्लाय खेनो बरक पाल खाय खरकसा बरकनो न 20-25 जना खाय उपलक याग रम्बो बुनाय बुओ लाथिरि अबा हायके गनै अनेक इन्जुरन का ब्लैक एंड हामिया इन्जुर बरकनो ब्लैक एंड ताबक सा हामिया कलायजाक नायमा तंगो बंनि बुमो उंखा बिसबान जमतिया कुंजुमुरानि ते खरकसा बंखा IPF तिनि ते रंजित देब्रमा बर्मस्रानि बखाय BJP पार्टी इंगे बरक गनैनो ब्लाय खेनो
मारदर खाई एकदम दुर्बल खाई बखरक फाटेरी रड रक बाय केंची रक बाय लाठा रक बाय पाल पाल फोराव बुई रखा आबो बेलेखेनो साया आबोनि बागै जों बरनो जे त्रिपुरा मथानि जारा सामुं हामिया खायतनो जों सेलेंगो बर अबाहाय भबिष्यत हातफोरनि बागै सामुं तांना हंगाय आनो बुथारि नरक हातफ हामानाय ग्रेट त्रिपुरा लेन माना हंगाय आं थैनानै राजि दङ बरक आनो जेकुनु कामिखनो एटेक खलायै बरक मानानि बंनि रुल दंगा हंगाय आं थैनानै राजि दङ बीजेपी बा आईपीएफटी गने मिलिवै आनो बुई रखा हने जे मीडिया तिरि भाइराल खामानि आबो जतन हामिया भाइराल बनो बनगो से आसुकुइ तंग तंगो जों प्रमाण नाख्या बनगो से तंग तंगो जों आबो रिपोर्ट नाख्या जों पारानि पारा आमचाइ लुकुरकनि याकैनो रिपोर्ट नायमेनि बनगो से कलाइजा दं हाइबानो जे बर' लास्ट गथनाव थांगिबानो ब अबो हाके मीडिया ति साराफना जोंथ बंनि उपराव मथा खायनाय त्रिपुरा मथा खायनायनि चेररकनि उपराव बंनि नेतृत्वनि उपराव जों दाबो जते हामियाबो खायाको हामियाबो बर'गो भाइराल इंगियाको बंनि उपराव जों कुनु दिनो फानो याक बति साया बरक जे अबो हाके मीडिया ति भाइराल खामानि आबो सटिक भाइराल या बरक ते कैसा आं मनो त्रिपुरा हास्तेनि सिनि जत बुहुमबारा बसंनि बरक न लुकुरक न सिसारे नायो बरक नायदि हास्ते गोरोंगैनो ब्लक उंथो पंचायत उंथो निनि जनगण पंचायत ऑफिस कैसा थांनानि जनगण अनेक किछु कर्तव्य दंगो बंनि सामुं दंगो ब्रिज गुरा बातानि पंचायत आरवार सेरेनो बात सार्टिफिकेट फानो उंथो पंचायत इंचार्ज बाय सामुं खायनानि बागै फानो नांगै फानो कैसा दरखास्त सिने पान थांगा बरक अबनो पर्यन्त पंचायत ऑफिस कारिया आबो तो उंगै माया बलगो तो कैसा ऑफिसानि सय नांगो बलगो तो कैसा इंचार्जनि सय नांगो अबो फानो जनगण उं दंगै बलगो थाना पानो बरक सुजुग रिया এই যে त्रिपुरा मथानि যারা गुंडा बाहिनी रक बंनि अ जेता सामुं खायमानो जों बेलेखेनो जाजायगा नाय नायदि त्रिपुरा मथार सारा त्रिपुरा राज्य गोरोंगैनो जे एडीसी पावर खायमानि यागुलो बरक बेलायखेनो दिनै त्रिपुरा हास्तेनि गोरि बर रकनि उपरो अबो हाके सानानि बंनि जेता जालानि गुनै जानानि सुजुग मालिया खायनानि सुजुग मालिया ऑफिस आदालत थांनानि सुजुग मालिया अबो हाय गोरों गोरों जागावनो गथना होनाय दङ ताखरक नरक नायदि ते कैसा बरक जे अबो हायके सामुं तां तंमानि लुकुरक न बरन जवाब मारिनाय बरक जदिनो अबो हाय सामुं सित्रा तांगै तंका हंगाय जवाब जतन नेने आनि हिया कारै बरन सटिक जवाब मारिनाय गाय क खुंखाय तो जों जे म तिनि जे मियानि गथना नतुयै जों तेबो म जेता बरक सावो जे खरम बुरिनि मंगरी मंगिया गामि पीएस एफआईआर खायका एफआईआर बरक जदिनो सटिक बंनि साबो अगथना दं साबो अगथनाव जड़ित दं ठीक न जासाय खायै तमुं न सटिक प्रमाण माखाय रिथु सटिक प्रमाण माया कारै आफरे तंग कसं तंनाय बर रकनि मंगरी केस रिका हंकाय एफआईआर खायका हंकाय जों आबन नासिक तंगला जों आबनि जदिनो जवाब सटिक माखा हंकाय जों अन्य यापरि राखाय सेनानि बागै बायद अंनाय असुक साइनो आं दिनै आंनि खिथिजा पक सामानि अजागान मुथागोन